खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ होननानै नै दायो मोनाबिलि जाबाय जोङो बायरायाव ओंखारदों बेरायनो थाखाय आब' सासेनि न'आवहाय ओरैनो बेरायनानै फैनोसै दहाय फुङावथ' सिखारनानैनो बाजिनि रुमावहाय जोङो साहा लोंहैदोंमोन सिखाव लामा आयौ सैमा दं माथो साय Hey, anh nằm ở thằng không? साहा लोंनो फैदों जोंहा बाजिनियाव Khép này lo. खेबाबा नोंखौलाय खेबला गावखौ गादा खेबगोन ओरैसो खेबनांगौ खेबनाय माने सिगोन नामा औ Nào, đúng lòng nào. iPhone is getting only. मालाय बाजिनासो आइफन दङ Phải đi trên này thử. Đi ngay xin được đâu đi vậy. बायना होदोनो नै बायना होदो बे मामा बेथ' ब्लेकि बेम्ब ओमफ्राय बेलाय बे मा स्नेक प्लान्ट आलदा टाइप बियो ओमफ्राय बेलाय दार्जिलिंनि ए इनदर प्लान्टआनो आरोना बेलाय बेखौ मोजां नुयो बिलाइखौ कालारिंनो नै ओरैजाय सानलाइट हाबनाय खालामनानै होबा दसेसो फट'स मानि प्लान्ट साहा लोंखांनानै फैनानै रुमावहाय ओंखाम ओंख्रि संबाय ओमफ्राय जाबाय जानानै राजायाथ' बायरायाव ओंखारलांबाय खिन्थु आं सानसे रुमावनो दंबाय थायोमोन आरो ओमफ्राय बिदिनो भिडिअ एडिटिं खालामबाय थादोंमोन मबाइलावनो जेबो खामानि गैयामोन नालाय दायो मोनाबिलि जाबाय ओंखायनो ओरैनो बेरायनो ओंखारबोबाय आरो मा खालामबाय थानो रुमावबो नायलांबाय थादो दे नोंथांमोना बयबो इभिनिं वाक खालामदों Hai Abo. Belum jalan dulu. Garden lu beli mana? Mujang kan. Kumi ya? Abu Juli notes fैबाय जोङो Abu Juliखौथ' बयबो मिन्थिखायो मेकआप आर्टिस्ट ओमफ्राय आंनि हाबानि मेकआपखौबो Abu Juliयानो खालामनानै होदोंमोन नोंहा मा जाबाय थायो ओमफ्राय दा नै जों जिरायगासिनो दङ खोथा बाथ्रा रायलायगोन आब'आ मा खालामहैदोंथाय किचेनाव आं मिन्थिला मा खालामदों नोङो मा खालामदों आब'आ साहा बानायदोंमोन बै आब'नि लोगो बिलोगो नै जाग्राफ्रा लेथ्रा नङा मोजांसो आलु चप चिकेन पक'रा ओमफ्राय बियो नङा आं खेबबाय आरोना जाग्राया Không ra. चाय केकबो दंबावो नै जानलायनोसै सालोंनानै एसे होबाय साखौ बुरजा
hả? Vô đông bưởi đó, mốt đừng. Thì hay mà béo. Vậy thôi, cái gì nè? Cái gì nè. Hoga thằng nó đứng mình. Đây là nó. Sao rồi nó lấy hồn mà thấy hết. Thằng đi này người phải riêng. Để vào cái đế. Đi. Em Cái này thằng phải. Thằng phải thằng nào bắt à? Con đang ngồi như là vậy. Em vào vợ. Bye bye. Xin đấy. Phải gần. 손 도와서 마 손에 제 이나 라보드면 미타나 사실 바탕 그 될르가 Anh giúp con nó thẳng được như mình á. Em vào vợ. Bye bye. Đi. Không được. Ayo. Gai chẳng xin rồi nè. Đè. Đặt lên này mình lên. Lên. Số cái bé trắng, số cái này hai đàn này. Còn này còn nèo hay năng lại đấy. Bây giờ đầu lạp ở trứng thì con nó xong chết. Alu trứng không biết trứng hay. ओंखाम होबाय फारसेथिंजाय संगासिनो किचेना जोंना बेनो जेबो बांद्राय बुस्थु गैया जों बांद्राय थाफैया नालाय साननै सानथामनि थाखायलाय बेसेबां माल लाबोनो जारलासो जायो ओंखायनो बेखिनिखौनो बायथ'दों आरो सानै मानसिल' नालाय मालाबा साथाम जायो फंबाया फैयोबा आरो संखांबाय आंहा नै बयलार आलु टमेट' दुन्दिया जानोसै बेनि उनावहाय ओमफ्राय र' राजाखौ टेस्ट खालामोनि मारै जादों नायलाय दुन्दियानि मोदोमनाय ना बोथोरनि फार्स्ट दुन्दिया क'क्राझाराव मोनखायोलै थाब मोनथ' आरो दे मारै जादों बरिया ना दुन्दिया होबाथाय आरो बिराद मोजां मेजेरखायो जादों नै आं दायो रेडि जाबावबाय आं माने जों रेडि जाबावबाय दाबसे जायगायाव थांनो थाखाय मा जायगायाव थांदों नोंथांमोना नायलांबाय थादो मैयानि ब्लगखौथ' फोजोबनाय जायाखैमोन मैयानि ब्लगावहायनो दिनैनि ब्लगखौबो एड खालामनानै होनाय जाबाय आरो नायलांबाय थादो नोंथांमोना जों बबेहाय थाङो सोरखौ लोगो हमो मा खालामहैयो ना ओमफ्राय जों सानैल' थाङा जोंजों लोगोसे सासे लोगो दंफाबावो आदा फोजोन होननाय जों दायो थांनो ओंखारबाय गारिखौ नेगासिनो जोंनि गारिखौ लांला बेहा सालायनो बादोंनो बाथारबाय नामा सालायनो गोजान सालायथारबायना बियो उदालगुरि टु क'क्राझार आरो दा थांफिननायावबो सालायनांगोन ओंखायनो बे बाबाय ओंखायनो लोगोनि गारियावनो जों बेरायनोसै आरो जों एक्चुअलि फैदों गौरां दैसा सेरावहाय बेवहाय आंनि आइ बिखुनजो सासेया थायो माने नोंथांमोना बयबो सिनायखायो जानांगौ अनजालि बड'सा होनो आइनि नामखौ ओमफ्राय बाबाया जाहैबाय बयबो मिथिखायो जोंनाव बड'सा जों खनफ्रोमबो क'क्राझार फैयोब्ला आइमोननाव फैखायो बेरायनो न'आ बिथिंजाय दङ ओमफ्राय दा जोङो आइया बेहाय दङ होननायखाय मन्दिराव दङ होननायखाय मन्दिरावनो लोगो हमनो फैबाय आरो जोंहानि बाबानि बिफा ओमफ्राय बाबाजों दाउनि बिफाजों बिदा फंबाय जायो आरोना ओमफ्राय बिस्रा ओरैजाय थाबाय क'क्राझारावहाय जोंना ओरैजाय उदालगुरियावहाय दा बेखौनो लोगो हमनो फैबाय जोङो जों दायो आइ अनजालिनि न'आव सफैबाय दे आदा हाय होनलाय आंनि चेनेलावहाय हाय जिरायनानै दं जों बयबो दायो आइखौ नेगासिनो बिसोरो माबा मोनसे खामानि मावनो फैदों आरोना आयंजों रायलायगोन आं दा खिन्थाथ'ला बावा
चाय पियो पहले नैखौ मोजां नुदों दा बिदि फ्रेमखौ मोजां नुदों बेखौ नै बिदियाव मोजां नुदोंमोन नायफिनदो गोलैगोन दे काबा औ ओमफ्राय लुक्सआ बिदिनो सिंसिंनो साहा लोंसैจะलोंग्रोदो साया लोमजोब्बाय नै आइया शुट खालामनानै बुङै बुङै गरमथार दिनै बिराद खेबग्रायाबो गोलोमबाय बे गोलोमाखैदां बांद्राय बिट पक'रा बानायनाय मा होनो बिबोनाङा बानायदों जानाय नायदो आंनि ब्लगाव बिबोनांफ्रा औ माबायदि गोथाव ना जानाय नायदो आदा औ बिट होदोंनो ओमफ्राय औ कबि होदों बिन होदोंनो दे जानाय नायदो आयाबो गोथाव नेनांबाय ट्रेन फैगासिनो अखाफोरा बै मोनसेजोंसो बेबो नै मानसि गाखोग्रा नंगौना नङा नङा मालगारिसो दासो सफैबाय जोङो रुमावहाय बिराद गोलोमबाय मेंबायबो बिरादनो ओमफ्राय दायो जोङो दुगैनानै लाग्रोनोसै दुगैयाबा जाखानाय नंला ओरैबायदि माने सिथाबो आखाइजों ओरै दांनोनो हाया बोरैबा मोनलायलाय लाङो दा दुगैनानै लानोसै दुगैखांनायनि उनावहाय आरो बेनोसै सेम खामानि जानाय लोंनायनि खामानि दिनै ना लाबोदों नाजों जोगोनारजोंनो संसै ओमफ्राय जानानै बेनोसै उन्दुनायनि खामानि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय